नै दिनो मा खिन्थु नय दिनिखौ नै नायखा हगारलै बिमा हगार देरहागोन हगार जेनबानो दानख्लाबखाग्रा नोंखौ बिमा हामालै हामा जं बुस्थुफोरजों मानो खेला बोख्लाय एथ' न'नि फैसाफोरखौ नों खरस खालाम इलेक्सन दारायनानै देरहायाबा नोंखौ दिनै सनाय खालामगोन आं बेटा एथ' र' मा गिलुबालाय धमकिलै बेलाय साला नोङो फैसा सुदनि दाहार लानानै नोङो इलेक्सन गेलेनाया देरहायाबा नोंखौ देरहागोन बाजै देरहागोन 200% गेरेन्टि खाटां देरहागोन जोंना सामथायसारा बुजाय मोद्ला नोमबाजैखैसो बुजायना हो बुजायनाङा आंखौ नङाबा सोरनि बादायाव सोरबासो दांख्लाब जागोन आं नङा माने बाजै देबार सामथायसारा देरहानानै एमएलए जामारोब्ला नोंखौ आजादि जाहोगोन टेनसन लानाय नङा खामानि मावनांनाय नङा बिनदास उन्दु जा खामानि मावग्रा लाबोगोन जोंना सामथायसारा टेनसन लानांनाय नङा नों जेबो बहामा खामानि मावग्रा लाबोनाय बेलाय माने सामथायसारा हिनजाव गदाय लाबोनानै नोंनि खामानिखौ खम खालामगोन बाजै मा होनदों देखासै एमएलए साराय दं मानो हिनजाव लानोसो बुजायनो होनाया साला माबा अराव घिउसो लागायना होदो सामब्राम सरि बस गोसोजों बुंनो होनना बुङाखैमोन सालायासो बोरैबा नांथाफ्लांनानै बुंफ्लांजादों हिनजाव सानै साथाम लानोसो इलेक्सन गेलेदों नोंसोरो ए भगवान हिनजाव कृपया मैं आखाय खबजोबाय करगे बोलता हूँ मैं ऐसा नहीं हूँ बेलाय दा रिजाल्टआवल' मोनग्रोथ' साला ओरैनो दिनै माथा गरम जाना दंखायो इलेक्सन रिजाल्ट होगोन निउसखौनो आरो बिहा जत पत हिनजाव गदाय लानो हायाबाबो रुवाथि लानो हागोनलै सार याके दाङा हरगोन दै नोंनो साला एक नाम्बारा एरला एरसि बुखां बुसि खालामबाय थाग्राया आया देरहामारोब्ला ताला तिनतालायाव थानो मोनगोन फर्सुनार गारियाव गाखोनो मोनगोन बडिगार्ड मोनफागोन ओमफ्राय माथो जाखो होनबा नों रुवाथि सासेखौनो लानो हाया होनबा कुकुर साला मानसिया मानिबा टेनसन जागासिनो साला देरहागोन ना देरहाया बिहा माबा रुवाथि हिनजावफोरनिसो दावराव जालागासिनो सॉरी बॉस गलती से मिस्टेक हो जाता है दानि जुगाव रुवाथि नागिरना मोननो गोब्राब बुरबक नांगौ जायोब्ला कम्पानिफोरावनो खामानि मावनो थाहैगोन थेवबो बेबायदि रुवाथि थाला आच्छा नोंनि हिनजावखौ दोनफै होनबालाय फाग्ला माबा साराबो जे आरो मा रकर मुरा जाता पेदा खोथा रायलायगासिनो नोंसोर इयाव पार्टिनि खोथा रायलायनो गारनाय मा बोरैले दे निउस लाइभफोरा होदो दे टिभिफोरा लगायदो टिभियानो रिजार्ज गैयानो माथो मा मुरायाव नायनो दङलै दहैसो सोदों सार गुसिंग्रा सारा आङो मैसोखौ माबा खावसे ओमफ्राय अमा बुन्दाखौ माब्रै ओमफ्राय ना खासिखौबो अर्डार होबोखाबाय ओमफ्राय आरो दाउला बयलार आरो दाउजो बयलारखौ गासै 10टा अर्डार होबोखाबाय सार मा सोरनि थाखाय इलेक्सन रिजाल्टनि थाखाय माथो सारा गावहानो आंखौ अर्डार खालामनो थिनहरदों न आंलाय मालाय सोरखौ मैसो अर्डार खालामनो थिनहरलायखो आया माथो मोद्लायानो आंनो खोथा हरदोंमोन मोद्ला ओरैनो खोथा हरनाय नायदिसोमोनलै आं सार ट्राय नायदोंमोन ट्राय मोनजाबायनो हागौ होननानै हारामिफोर साला इलेक्सननि रिजाल्टआनो मोनग्राखै साला नोंसोरखौ सोरनि अर्डार मोननानै हो बयलार खासि दाउला खासि माबा खासि मैसो अर्डार होनो नोंसोर हो दे दाबोलाय माथो जानोखाय सार देरहाबाबो जेनबाबो खस्थ' खालामनायनि जानोसै आरो देलाय जेनबा फैसाखौ नोंनो होजोबनांगोन आरो मैसोजोंनो फबना दोननांगौ साला आं खिन्थु मिथिला दै बिहरनायखायसो आं अमाखौबो लाबोखाबाय सुवाद नोंबो आं ओरैनो बुंहरनायखौनो गलाथारबाय होनबा फाग्ला खालामोलै नोंबो आरो बहालाय नोङो बयलार खासि ना खासि बयलार दाउला मोनबोखो देलाय मोनबोबायब्रा आङो नोंसोर मोनजाबानोथ' जाबायना हाट नोंसोरो फुरा जावजोबगोनलै आंखौ नोंसोर सथि सार भट साननायाथ' जागायजेनबायानो सारा भट काउन्टिं सेन्टाराव थांला होमबा जेरावबो थाङा दिनै आङो टिभियावनो लाइभ नायबाय थागोन लागायदो होमबालाय टिभिया मेन्टेल टिभिया होदो र' अल इन्डिया रेडियो गुवाहाटी अल इन्डिया टिभि सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं रादाबखौ फरायदों नारला नारसि थोरसि गब्लं बसुमतारिया दिनै जों नोंथांमोननो बड'लेण्ड गुग्ला चेनेलनिफ्राय ताजा गरम लेटेस्ट आपडेट निउसफोरखौ नोंथांमोननो होनो नाजागोन नैबे समाव नोंथांमोननो जों ब्रेकिं निउसखौ होनो आवगायबोदों दिनै जिडिपि थामहिनबा गेरेन्टि डेभेलपमेन्ट पार्टी आरो इउपिपि इउनाइटेड पिपल पार्टीनि गेजेराव भट साननाया जागासिनो रादाब फरायग्राया
देनांसो दान्दिसे उनावनो नोंथांमोना मिथिसिगोन दिंखियाबारिनि समस्थियाव सोर जामारगोन एमएलए सामथाइ ना मदिराम दा बयनिबो गोसोआव मोनसे सोंलु जागासिनो भट साननाया जागासिनो सोलिगासिनो दान्दिसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन बिसायख'थिनि फिथाइखौ नोंथांमोना मिथिसिगोन नैबे समाव नोंथांमोना ब्रेकिं निउस आवगायदों दासो मदिरामा 200निबो बारा भटसिम आवगायना दङ मटल गोरान जाहोलांनाय दासो मदिरामानो आवगायना दंथ'यो टिभि नायनायाव आरो दिगदार खालामफैना दै गथ' भट साननाया जोबसिगोन होनना खोनानो मोनफ्लांनाय जादों मोनहांनाय जादों सरि मिथिनो मोननाय जादों आं टिभि नायनायब्ला जोंनि आखायाव मोनसे डाटा फैबावदों मटर गोरान नांमारगौमोनलै जाहोलांनायनि इन्टारेस्ट जागौमोन भट साननाया दाबो जागासिनो फाग्ला इलेक्सन रिजाल्ट होग्रावनो मटर गोरानसो थाबाय दा जौयै बेदरै थानांगौमोन बे समाव नोंथांमोना ब्रेकिं निउस होनो सानदों इउनाइटेड पिपल पार्टिनिख्रुइ थामहिनबा मदिरामनिख्रुइ सामथाया गेरेन्टेड डेभेलपमेन्ट पार्टिया 500निख्रुइबो बारा भटआव आवगायना दंथ'यो मिथिनो मोनहांनाय बादिब्ला मिथिथारनाय बादिब्ला बे समाव भट साननाया जोबसिगोन फाइनाल रिजाल्टआ मोनफैसिगोन बे समाव जोंनि आखायाव दासो फाइनाल डाटा मोनफैबाय फाइनाल डाटा बे समाव बिसायख'थिनि रिजाल्टआ नैबे समाव जोंनि आखायाव दंफैयो फाइनाल नोंथांमोना मिथिसिगोन दिंखियाबारि समस्थिनि सोर जामारगोन एमएलए फाइनालि 1000निख्रुइबो बारा भटआव सामथाया मदिरामनि हेंथायै देरहानो हाबाय सामथाया एमएलए जानो हामारबाय देरहामारबायलै खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों केमेराया बन्द खालाम दै नायलाबोदां बासल कंग्रेचुलेसन पार्टी पापाया मानसि गिदिर जानो मोनसिगोन ना राजा नोंसा बाबासो सिलाय लाग्रा थाफासिगोनसै आं जोबोर खुसि मोनबायलै आबाबो जोबथा खुसिलै दिनै बिमा आलुना जेनगोन होननाया आं देरहाबाय सामथाय एमएलए दिन नामा बिमा सुवादा खुसिखौनो लाख'नो हालायाखै गैला गरबारलै सथि बुदा गासिबो गरबार कन्ट्रल सार कन्ट्रल आं जेनगोन होनना सानथाराखैबोलै बुदां सेस अपमान मोनथारबाय आङो फाग्लासो मैया दाख्लैसो पार्टि दाब्रबनायानो जों बायदिखौ फेजेनदो आसुरित फुरा लासिंसिंलै सथि अपोजिसन पार्टियावबो थालालां बिजनेसफोर मावलांनानै जानोसै राजखान्थियाव ओंखारलांबा सार नायनोसै र' साननैसो ओंखारथ'नो हानाय नंलालां हे नै जेनानै बिसोरा फरायनो लोंखालागासिनो बोरै नायलाय नोंसोर मा मोनफैदो बेयाव हा नोंसोरखौनो नागिरना फैदो र' जेननायनि कंग्रेचुलेसन होनना फैदो खेला मोनदो हा खुसि मोनदो खुसियाथ' मोनखासिगोन जेनेबा नोंसोरथ' बोरै माबोरै देरहाखोब्रा रायजोफोरा नोंसोरखौ माबोरै बिसास खालामनानै भट होखो आइडिया रोंनांगौब्रा आइडिया नोंसोर इमान राजनितिकआव बेरायबाय थाग्रायानो मिथिया न'खर फैसा बानायग्रा मेसिन होगोन होननानै थगायनानै रायजोफोरखौ भट होदो जोङो फैसा बानायग्रा हाट स्वाट मोदला नोंना मा डाइरेक्ट मा खुला खोथायोब्रा मालाय सिगाङाव बा डेन्जार बुस्थुखौ जाले माथो नोंसोरबा प्लेनिं रोंनांगौ बेखायनो प्लेनिं खालामग्रोनांगौ स्ट्रेटेजि दे जिखियानो जादोला देरहानायनि पार्टिखौ दालाय जोंलाय माथो जाहोगोन लोंफानोसैब्रा ज'नो बुदां नों मालायनि पार्टि जानो नागिरदों हा लासिंसिंनो जालांनोसैब्रा सार जेननायाथ' जेनबायानो आइ नोंखौ आइदै बाला गुग्लायावनो आसि गुग्ला जाखानायावनो जोना होबाय सुवादा थाफ्लियाव आसि गुग्ला जाखानायावनो जोना होबाय बिगुराव नामागौ हा आइदै हरदों